खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं आंनि बिखाया दिनै खामग्लिबाय। खन्थाइखौ लिरदों बेन्जामिन मुसाहारि आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइ खोनासंलांदिनि। दिनै आंनि बिखाया मानिबा खामग्लिदों, सानस'हायासै मानिबा दुखुनि मोदै बोहैग्लाबदों। मानोबा दिनै आं खोमसि खोमसि मोनदों। दिनै आंनि मोखाङाव मिनिस्लुनाय गैया, दङ खालि दुखुनि महर। दिनै गासैबो दंब्लाबो माबा गैया गैया। मानोबा गावखौनो गाव लाथिख' जानाय बायदि मोनदों। दुखुनि मोदैजों आंनि बिखाया सिग्लाबबाय। आंनि थाखाय गासैबो सोराङा खोमसि जाबाय। दिनै अख्राङा सोमखोर समायनाब्लाबो आंनि थाखाय दाउखा बिदै। मानोना आंनि बिखाया दिनै खामग्लिबाय। नागिरनोसै आं फिसा साथि आंनि गोसोनि खोमसिखौ सोराङाव लाबोनो। एसेनोसै खन्थाइया। गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।